너네? 어이 너네 हुआया लिंगासिनो मानो सेङा ओइ ददे हाले बहा थांखो बियो ददे अलंबारा नोंनि खावलायखौ बोरै बिलिरनो मोनांगौ जाखो मा जाबोखो माखौ एथ' रागा होख्रावफैदों दिनैलाय हिनजावखौलाय दिनैलाय मा जाबोखो बेलेग दिनाव माथो खामानिफ्राय फैग्रोम मोनग्रोम हिनजावजों गोदै हिनजावा दंना गैया ना सोंग्रोयो दिनैलाय मा नांनायनि हिनजावखौ रागा जोंबोखो आयै नों सिरि था आंनि खर'आ मोजां नङा दिनै सोर हौवाजों खावलाय बिलि जादों बियो दिनै आंनो मानसिखौसो नांगौ नोंखौ नाङा मा होननाय जाखो बेलाय सोरनि खावलायखौ बिलिनायनि खोथा बुंखो नोंलाय ददे बहा थांदों नोंनि हिनजावा बहा थाङो मालाबा आरो खोन्थालांफेरो नामा मालायबा बहा थांदों आं मा मिथिगौ दहायनो थांदों नों ओंखारलांखांनायनि उनावनो बेबो ओंखारलांदों मिथिया दाबो फैयाखै बहा दंहैयो मा खालामहैदों बिसो मिथिगौ आरो जोंबोथ' बिखुनजो होननानै मालाबाबो जेबोखौनो बुंनो हाखाया बुंब्लानो गावहासो दाउ बिमा बायदि जाखांखायो आं मानसिखौसो सोंदों मोनथिबा मोनथिया होन मोनथियाबा मोनथिया होन एथ'ग्राब बुंनो नाङा आंनियाव खामानिनिफ्राय फैदों आं खर' गरम जादों आं साला सानसे खामानि मावनानै मेंनानै फैदों लामा सामा मालायनिफ्राय साला हिनजावनि खोथा खोनाबा सोर रागा जोङा जानो हा माथो जादों खोन्थाब्लासो मिथिगोन दा आङो मा जादों बुंलाय ददेनि खावलायखौ अलंबारा बिलिरदोंनो लेबु होननानै खोन्थानो रोंलायलायदों बोरै बिलिर जानो मोननांगौ बे अलंबारजों बिनि खावलायखौ आंनो मानसिखौ नांगौ बहा थांखो बियो मा खावलाय बिलिर जादों सि अलंबारजोंलाय बोरै खावलाय बिलिर जानांगौ जाखो बेलाय माला बिलिर जास्लाबखो माला बिलिर जादोंनो माला जादों माब्रै जादों मादि जादों आं बेखौ जेबो मिथिया मानसिखौसो नांगौ आंनो दा हाय लोगोफोर आंनि उरला पुतला चेनेलाव गासै आंनि साबस्क्राइबारफोरखौ गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय आंनि खाफालनि लिरनाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आं सरि बियो मानो होनोब्ला गोबाङानो जानांगौ मैया आंनि भिडिअखौ फैगोन होननानै नेनानै दङमोन नुनो मोनगोन होननानै गोबाङानो साननानै आसा खालामनानै दङमोन स' आङो माखासे प्रब्लेमनि थाखाय मैया भिडिअखौ लानानै फैनो हायासै बिनिखायनो आङो दिनै बुंनो गोनां जाबाय लोगोफोर आङो मैयानि दिनाव भिडिअखौ लानानै फैनो हायाखैब्लाबो आङो सिगांनि जितु आंनिनो भिडिअ बे भिडिअआ गोबां पुराना भिडिअ आङो बे भिडिअखौनो नोंथांमोननि लागै आङो हगारनानै होबाय जाहाथे नोंथांमोना ओरैनो ब्लेंक थाङालासे नायनो हायो बा मैयानि दिनखौ बे भिडिअखौ नायनानै रंजानो हायो बेफोरबायदि साननानै आं मैया खाफालनि लिरनाय भिडिअखौ होआलासे गुबुन मोनसे भिडिअखौ होबाय जायफोरा नायबाय थेंक इउ आरो जुदि सोरबाफोर नायाखैब्ला आरो सोरबाफोर गाज्रि मोननानै दङब्ला आंखौ निमाहा होदो मानोना लोगोफोर गासैबो मिथिखागौ जे मानसिनि जिउआव बेसेबां खामानि थायो स' मालाबा नोंथांमोनाबो बबेबा खामानियाव सम होनो हाया जायो बेबायदिनो आंबो मैयानि दिनाव सम होनो हायासै स' मालाबा बेफोरबायदिनो सम होनो हाया जानानै फैयोब्ला आङो सिगांनि भिडिअफोरखौनो होगोन बा होनो होननानै सानो जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना सोरबा नायनो गोसो दङब्ला नायब्लानो जाबाय आरो सोरबा नायनो गोसो गैयाब्ला नायाबाबो जायो जे नायथारनांगौ बा आंनि भिडिअखौ नायथार आं बेखौ होना जार जि गोसो सोरबा मोजां मोनो नाय सोरबा गाज्रि मोनो दा नाय आरोना दिनै बयनिसिमबो आं बेखौनो बुङो मैया भिडिअ लाबोनो हायैनि थाखाय आंखौ निमाहा होदो मानो होनोब्ला गोबाङानो नेनानै थाग्रा थायो नालाय बेनिखायनो आङो बुंबाय अन्नानै लोगोफोर निमाहा होदो मैयानि भिडिअ लाबोनो हायैखौ बिदिब्ला फैदो जोङो खाफालनि लिरनाय भिडिअआ माब्रै सोलिगासिनोमोन जोङो नायलांदोनि मिजिङालाय खामानिनिफ्राय सफैबाय ना सफैयाखै जाखो बेलाय बियो खामानिनिफ्राय सफैनानै आंखौ नुवाब्लाथ' फन हरखाथारो जानांगौ सफैयाखै खोमादां ददे न' सिङाव हाबैनि सिगाङावनो थाथ'र' ए नों सफैबाय माथो आंलाय नोंखौ सफैबाय ना सफैयाखै साननानैसो फैगासिनोमोन मिजिं नों आंखौ रागा जोंदों नामा माथो नोंनि महरा आंखौ रागा जोंनायनि खिन्थिदों नों बेदर लाबोनो होननाया लाबोदों ददे मोनसे बाथ्राखौ आं मोजां मिथियागौ मानि न' सिङाव हाबनो मोना नोङो दिनै हा मा जाखो मिजिं मा खोथा आंखौ दिनै नों मानो बेबायदि बेबहार खालामखो लाजियासै नोङो बिहामजो आंनि फिसालाजों थानानै मालाय हौवाफोरजों गाज्रि सोमोन्दो लानानै बेफोरबायदि बदनाम लानो हा बुं ददे नों आं गैयाब्ला न'आव थायोना थाया नोङो थाया आफा थाया बियो दिनै मा बुंनो नोंनि सिगाङाव मानोना दायनिगिरिया हमजाबाय नालाय दा बियो जेबो बुंनो हाला नोंनि सिगाङाव आं बुंगोन नों खामानियाव थांब्लानो बियो नोंनि खिथु उन लोगो न'निफ्राय ओंखारलांफाखायो र' सिरि थायो नोङो आं नोंनिफ्राय जेबो मिथिनो हास्थायाखै दिनै आं जायनाव सोंदों बेगावनो खोन्थानानै लागोन नों जेबो दा बुं मिजिं नोंजों दिनै संसार जाबोनाया बेसे गोबाव जाखो आङो नों दिनै बेफोरबायदि गोदान बाथ्रा सोंफैदों ना लामाफोरनिफ्राय माबा बारहावा मोनबोदों नोङो बुं अलंबारा नोंनि खावलायखौ बोरै लेबु होननानै बुंनो रोंलायनाय जाखो अ मिजिं बे खोथाखौ नों बोरै मिन्थिखो दुखु मोनदोंलै आङो दुखु मोनदों नोंखौ दिनै आंनि हिनजाव होननानै एथ'ग्राब फोथायो नाथाय नों दिनै मालाय हौवाफोरजों बेफोरबायदि खावलायाव बिलि जालायनानै बेफोरबायदि लामा सामा बुंथिं जालायबाय थानायखौ आं बोरै सहायना थानो हानो नोंखौ ना नङा बुं अलंबारनि आरो नोंनि गेजेराव मा सोमोन्दो दङ मिजिं
बे खोथाखौनो नों आंनियाव सोंनो नों एथ'ग्राब आंखौ रागा जोंलायनो नांगौ? बे खोथाखौनो नोङो रागा जोङालासे नर्मेल गोसोजों नों आंजों मोजां फैनानै रायलायफैब्लानोथ' आं नोंनो खोन्थागोन ना। बे माबा रागा जोंनांगौनि खोथा नामा? मानो रागा जोङा जानो आं? एथ' खस्थ' सानसे हाजिरा मावनानै फैबाय थादों, मेंदों, दै गांदों, ओंखाम उखैदों। बेबायदि समाव जुदि मालाय हौवाफोरनिफ्राय हिनजावनि खोथाखौ खोनायोब्ला माबायदि मोनगोन नोंनि गोसोआ देलाय? निजिम, नों आंनि सायाव फोथायनाय दङना गैया? नोङो जुदि आंनि सायाव फोथायनाय दङब्ला नों आंनि फंसेल' खोथायावनो मानिगोन आरो नों बेनि उनाव जेबो दावराव दावसि बे खोथाखौ लानानै नों बुंखांनाय नङा। बुं, सैथो खोथाया मा मा? अलंबाराबो फेनाय, जोमैयाबो फेनाय आरो फिसाजोनि खोथाखौथ' बुंनोनो हाला दा बहा मा जानानै दं। नों मिथिखागौ जुमाय लोंनाय बा निसायाव थानाय मानसिफोरा माबायदि थैनायजों समान जायो। बिसोरो गावनो मा खालामो आरो गावनो मा खालामदों मा बुंलांदों बिसोर जेबो मिथिया। बे लोंबाय थानाय समाव बियो मा साननानै आंनि खावलायखौ खनसे बिलिलांखो आंबो खोन्थास्लाबनो हाया। बे आंनि मोदोमाव खालि खनसेल' बिलिलांदों, जेबो खालामाखै। बेबो मोजां मेलेमाव नङा, गोथै मेलेमाव। आरो जुदि नों आंनि खोथाखौ फोथायजोबाखैब्ला नों सोरांस्रायना सोंब्लानो जाबाय। आं सैथो खोथाखौ नुनो खोन्थादों। निजिम, अलंबारा लोंनायजोंसो खनसे बिलिदोंमोन, नाथाय बिनि बिलिनायाव आंहा जेबो माबा गैया, आंनिफ्राय जेबो गैया। आंहा जे दं नोंजोंल'सो। नों बोराबनो नांला। लाजियाबो। माखौ लाजिनो? लाजिनाय मोनब्ला दिनै बे न'आव आं थानोनो हानाय नंलामोन। हौवा थाखानानैबो मालाय हौवाजों खावलाय बिलिर जानो लाजियाबो दां। खोनासङायै, सैथोजों थाबायग्रा मानसि आङो। बियो जेसेबांखि आंखौ जेखि खालामा मानो आंनि गोसो गोरबो आरो आंनि मेलेम आरो आंनि अननाया नोंनि फिसाला मिजिंजोंनो दङ। नों जेखि बुङा मानो आंनि हौवाया आंजों दङब्ला आंहा बेयो जेबो बाजानांगौ गैया। आयु, दैयाव मानसि गोथैसो जाखो ना गोथांसो जाखो? बबेनिफ्राय बोहैनानै फैनाय मानसि गोथै बेलाय? बबेनिफ्राय गोजावना फैखो बेलाय? मानसियाबोथ' सिख्लासो। इसोर, दा आं बेखौ बोरै थिखोनांगौ जाखो? सोर दङ खाथियाव? ओहो, बे मानसिखौ थिखोनो नांथारगौमोन। आं दा बोरै हानो हारसिं बे दै गोथौआव? सोर जाखो बियो? सोरबा दङ नामा खाथियाव? गैया, रावबो गैया। आलायान्थानि गथ'आ सोर जाखो बेबा सोरनि फिसा? बिमा बिफाफोरालाय खबर दंना गैया गावनि फिसाफोरखौ? आयै आयै, अना खानानो। हारे, ओइ, सोर नोङो? बे एथ' दै गोथौआव मानो बाज्रुमनो नागिरदों? हामथारबाय, नों फैबाय। नायहरलाय हनै, दै गोथौआव सोरबा मानसि गोजावनानै दङ। आं बेखौसो बोखांनो नागिरदोंमोन। ए, बेथ' जोंहानि आयं दैजिसो। मा? नों बेखौ सिनायो? औ, बियो आंनि फंबायनि फिसाजोसो। अब्ला माखौथो नायबाय थाखो? बोखांहैदो जल्दि। लाबो जल्दि लाबो। आयं दैजि, ओइ आयं दैजि, माबायदि जाखो नों बिदि? माथो मानसिया हांखौनो लायाखै। खोनासंलाय, आंनि न'आ बै खाथियावनो। थौदो, बेखौ गोख्रैनो आंनि न'आव लानानै थौदो। दे अब्ला नोंनि न'आवनो लांनोसै, थौदो। हारे, बेथ' जोंहानि जाफुंसो। जाफुं। आबौसो माथो। औ जाफुं, नोंनि आबौ। ओमफ्राय जाफुं, नों बेयाव हारसिं मानो जिरायबाय थादों? सोर दङ नोंजों लोगोआव? सोर फैफादों? रावबो गैया, हारसिं। न'खरनि खोथाखौनो आङो हारसिं जिरायनानै सानबाय थायो। आं दाना मानोबा हारसिं जिरायनानै जोबोर मोजां मोनग्रा जाबाय। आबौ, नों बहा थांदोंमोन? आंनि थांनायखौ आरो मा बुंनो। आबौ जाफुं, आं जौ एसे लोंदोंमोनलै। जौ एसे लोंनानै बेरायलाबायगासिनोमोन आं दा न'आव थांफिननोसै। नों जोंनियाव थांगोन? हो आबौ? आं थाङा। आं आइ दाउखाजोंनो थागोन। आं रावनियावबो थाङा। बोरोथो दाउखायालाय? बिसोरो न'आवनो दं। आं बेयाव हारसिं जिरायफैदों। हारसिं बारा जिरायनो नाङा। दे बिदिब्लालाय आबौ, आं न'आव थांनोसै दे। नों दा थांब्लानो जाबाय, हारसिं बारा गोबाव थानो नाङा। दे जागोन आबौ, नों थां। बिमा बिफा थानानैबो गैयि बायदि मावरिया बायदि मालायनि न'आव थानांनाया हारसिं नङा नामा? मालायनि न'आव हारसिं थानांनाय बा बबेबा जायगायाव हारसिं जिरायनाय एखेसो। आंहा दा रावबो गैया, आं दा हारसिङानोखा। हारे, बेलाय माब्रैथो जोंहानि न'आव दंफैयो? बियो आंखौ गारखांनायनि उनाव आंनि न'आव मानो फैफिनखो बेलाय? बाला, बेखौसो खावोब्ला नुबाय। अलंबारा आंखौ नुनानै मोखाङानो हाबाबां जाबाय दा। सानदों बियो जाम्बाया। बेलाय बोरै सफैखो आंनि न'आव? आंहाबो गारखाबायमोन नालाय। गारखांनायनि उनाव आरो थमफ्रा नुजाफैफिननाय। बेबा आंखौ दाबा माथो होगोन ना होआ? आरो आंबालाय बोरै माथो होजेनो? जानांगौ जाम्बाया आंखौ नुनानै गोमोदों। नों मिथिया अलंबार,
आइया दे आंखौ न'आव नोंनि थाखाय लाबोफिनबाय आंखौ दे जायगा होफैफिनबाय बे बारावबा हले आंबो गोरा अलम्बारा आंखौ माथो होआगौमानि आंबो होआ बे होब्लासो आंबो होगोन साला दासो पस्तायनानै फैफिननो गोनां जादों आंखौ गारनानै आंखौ दुखु होनानै दा आंनि न'आव फैफिनदों थिगानो दङ नाथायबा हले नों माथो होगोरोआगौमानि जोमै आंबो माथो होआ नोंखौ नों आंखौ गारग्रोदों नोंनो आंखौ बुरखायग्रोनांगोन अलम्बार नों बुरखायग्रोआगौमानि आंबो नोंजों बेङा आंखौलाय नाहरदोंना नाहराखैब्रा बेलाय आंखौलाय नाहरदोंना नाहराखैथाय बेलाय नायदों माथो आंखौ नायहरदों नों होग्रोआबा होग्रोथारालां नों होग्रोआगौमानि आंबो होग्रोथारा बा मालाय फारसे मोखां जालायनासो दंफिनो माथो दे फारसे मोखां जाना थायो ना मायो थाबाय था नायबाय था नों बुरखायागौमानि आंबो माथो होआ आरे माथो रायदावासै आंखौ हिनजावाथ' न'आव फैफिनबाय नाथाय फिसाजोआ